दिनै जागुरि गामियाव अमृत सरबकनि फुख्रि जावजेननायखौ अपेनिं खालायनाय जाबाय। नियम बायदियै बिमा बैसोमुथि दिनै मोजां जायो। गुदिनिफ्राय जोबजासिम मोजां मिथिं मावलांनो जेबो अनुखुल जाया, दावराव दावसि जाया, बेखौ लानानै दिनै गामिनि लोगोसे बेवहाय हेफाजाबगिरिफोर जाहाथे फैगोननिफ्राय जों जे रायजो राजानि आसा आकांक्षा बे पूर्णंग जायो रायजोआबो जों साफ्रोमखौ भैया ऐप खोल के फोटो ले लो। जागुरि गामियाव बेसर थिलिखौ फुब्रबनानै अमृत सरबकनि फुख्रि जावनायखौ दिनै स्टार्टिं एबा बेखेवनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोनहा नायलांनो हागोन, नोंथांमोनहा नायदो।